आसाम बिधान सभायाव बर' रावखौ दा मावफुंनाय जाबाय। आसाम बिधान सभायाव बर' रावा सोलियो। गासिबो जेसेबां चिठि लाइजाम नटिस बर' रावजोंनो जायो आरो जेसेबां सोंनाय फिननाय बेफोरनि बेलायावबो बर' रावजों जायो आरो बर' रावजों बर'नि एमएलएफ्रा दा बिबुंथि लाखिनो हायो आरो गुबुना गुबुन रावजों बिबुंथि लाखिनायखौ बर' रावजों दा इन्टारप्रेटर दं, राव सोलायगिरि बेजों जेब्लाबो बुंबाय थानाय जायो जेखौ जोंनि सासे बर' एमएलएआ बेवहाय माने रावखौ लानानै खुनु गोब्राब जाया। दा दिनैहाय बिनिनो जोंनि आसाम बिधान सभाखौ सालायलांनायनि बेलायाव जिथु रुल एन्ड प्रसिडिउर एन्ड कन्डाक्ट अफ बिजनेस बे जिथु नेम खान्थि दं जायजों हाउसखौ सलायो गिबि हिसाबै बेखौ बर' रावाव माने आबुङै राव सोलायनाय जाबाय आरो बेखौनो दिनै गिबि मन्थ्रिनि आखाइजों बेखेवनाय जादों। आरो जोंहा गोबां बिजाब दंबावो आयेननि बिजाब बायदिसिना बिथोननि बिजाब बेफोर बिजाबफोरखौ 6 दानसोनि गेजेराव दा गासिबखौबो दिहुननाय जासिगोन। अलरेडि ट्रेन्सलेट खालामनाय जाबाय, प्रेसाव थांदों। दा बेवहाय जोंहा माखासे माने माबा खालामनांगौ दं, प्रुफ खालामनांगौ दं। गतिके प्रुफ खालामग्रा मानसिनि अभाबाव एसेम्ब्लियाव एसे एनै माने समा गोबाव जाबाय थादों। गतिके बे दिनै जिथु बिजाब ओंखारबाय बे बिजाबनि गेजेरजों जोंनि गासै बर' एमएलए बर' फरायसाफोर बिथांमोना जोंनि गावनि रावजोंनो मोनसे आयेन आफादखौ बिधान सभाखौ माब्रैहाय सालायनाय जायो बिनि सोमोन्दै बयबो सोलोंनो हासिगोन।